लोगोफोर बे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन साख्रिनि रादाब दा बाहाय आसामनि साख्रि ओंखारदों जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद मोजां जादों मोजां पस्ट दङ बाहाय नोंथांमोना नागिरबाय थानाय क्लास 8 पासनिफ्राय जागायजेननानै हायार ग्रेजुएसन एबा ग्रेजुएटसिमनि मोनफ्रोमबो केटेगरिनि साख्रि दङ बाहाय गोबांथार गासै 2000 पस्ट दङ आसामनिनो आसाम पुलिसनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट दङ बेनिनो डाइरेक्टलि बेयो आसाम पुलिसनि साइटआनो वेबसाइटआनो सार्कुलारानो डाइरेक्टलि बाहाय हाबदों आङो नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसाम एबा UDA स्टेन' LDA टाइपिस्ट टटेल गासै माबा दङ 2000 पस्ट नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों 2000 पस्ट दं बाहाय नै 2000 पस्ट दङ बेनिफ्राय बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनबावगोन फारियै अनलाइन जागोन गासिबो एप्लाइ खालामनाया लारि नोंथांमोनहा नायलां दा गासिबो डिटेल्स मोनजोबनाय जागोन 15 तारिखनिफ्राय जागायजेनगोन एप्लाइ खालामनाया नैयाव दङ 15 तारिखनिफ्राय जागायजेनगोन बेनिफ्राय 30 जुनाव जोबहैगोन 15 जुननिफ्राय स्टार्टिं जानानै 30 जुनाव जोबहैगोन बेनि एप्लाइआ बेखौ नोंथांमोना नायना ला बेनिफ्राय फारियै मोनफ्रोमबो पस्टखौ जों नायना थांनि बाहाय दङ मोनसे फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोनदों पस्टनि मुङा जाहैबाय UDA काम एकाउन्टेन्टनि थाखाय 200 पस्ट दङ बेयाव एडुकेसनेल क्वालिफिकेसना ग्रेजुवेट नांगौ कमार्सनियाव ग्रेजुवेट जानांगोन होनदों आरो 6 मान्थ एक्सपिरियेन्स एकाउन्टिं खालामनाय जानांगोन एकाउन्टिंआव 6 मान्थ मावनाय जाखानांगोन होनदों बेनिफ्राय नाम्बार 2 पस्टआव दंमोन बाहाय दङ ग्रेड थार्ड स्टेन'ग्राफार ग्रेड थार्ड दङ बाहाय क्वालिफिकेसना ग्रेजुवेट इन एनि डिसिप्लिन जायखिजाया डिपार्टमेन्टनियाव ग्रेजुवेट जानो हागोन होनदों बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसना आरो आलादा थादेरनांगोन होनदों बे जाहैबाय डिप्ल'मा सार्टिफिकेट इन स्टेन'ग्राफि फ्रम ITI पलिटेकनिक एनि गभर्नमेन्ट रिकगनाइज इनस्टिटिउटजों बाहाय मा दं थादेरनांगोन होनदों आरोबाव क्वालिफिकेसन थादेरनांगोन होनदों ग्रेजुवेटजों लोगोसे बेखौबो जों मिथिनांगोन बेनिफ्राय फारि नोंथांमोनाबो हाबनानै नायलां बेनि लिंकखौ आं नोंथांमोननो आंनि डिसक्रिपसनाव होना होनाय जादों नोंथांमोना नायनानै ला बेनिफ्राय नैबे इन्टारेस्टिं पस्ट लवार डिभिजन क्लार्क LDA बेखौ जों बयबो एप्लाइ खालामनो हागोन सिम्पल 2000 पस्ट दङ 200 पस्ट दङ 200 बयबो ग्रेजुवेट जायखिजाया डिसिप्लिनावनो मास्ट हेभ प्रफिसियेन्सि इन अपारेशन अफ कम्पिउटार जायखिजाया कम्पिउटार रोंथारनाय जाथारनांगोन होनदों एसेब्लाबो बेखौ जोङो बयबो रोंखायो फ्रायानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन मानि लवार डिभिजन क्लार्कनि थाखाय 200 पस्ट दङ बेखौबो जों मिथिना लानांगोन बे जोंनि थाखाय साबजाथाव जागोन बयनिबो थाखाय माखासेयाबो साबजाथाव जायफोरा मिलायो बिथांमोननि थाखाय आरो बाहाय नोंथांमोना मोनसे नुनो मोनबावदों बेन्च एसिस्टेन्ट दङ बेन्च एसिस्टेन्टआवबो 200 पस्ट दङ बेयावबो ग्रेजुवेट जायखिजाया आरो कम्पिउटारनि नलेज थानाय जानांगोन होनदों बेखौबो जोङो एप्लाइ खालामनो हागोन बेबो मोजां जायखिजाया ग्रेजुवेटआनो हागोन बेनिफ्राय दङ टाइपिस्टआव दङ नोंथांमोनाबो 200 पस्ट दङ नै 200नि गेजेराव बाहायबो ग्रेजुवेट बिदों टाइपिस्टआवबो ओमफ्राय कम्पिउटार रोंथारनांगोन होनदों प्रफिसियेन्सि कम्पिउटाराव एसेबाबो रोंथारनांगोन बेखौ होनदों बेनिफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटर दङ 400 बेबो जोबोद बुरजा बेखौ एप्लाइ खालामनो हायोब्ला मोजां जागोन मोजांसिन जाबावगोन बेयो साबसिनबाव डाटा एन्ट्रि अपारेटराव बाहाय HSSLC मर्थात हायार सेकेन्डारि एबा 10+2+ पास जाबानो जागोन बे एप्लाइ खालामनो हागोन प्रफिसियेन्सि कम्पिउटार रोंथारनाय जानांगोन अब्ला बेयाव बांसिन दङ पस्टआ 400 पस्ट आरो बेबो हायार सेकेन्डारि पासआनो जागोन बेनिफ्राय गाहायाव दङ कपिइस्टनि थाखाय नोंथांमोना नुनो मोनदों 200 बेयावबो पस्टआ 200 दङ नै ओमफ्राय हायार सेकेन्डारि पास जाबानो जायो 10+2 बेनिफ्राय प्रफिसियेन्सि इन टेस्ट इंलिश अफिसियेल लेंगुवेज आसाम एमं केन्डिडेट हु क्वालिफाइड इन OMR जायफ्रा OMR सिटआव पास जागोन एबा इन्टारभिउआव पास जागोन बिथांमोनहा नैबे टाइपिस्टनि थाखाय अफिसियेल लेंगुवेज आसाम रिकगनाइजजों रोंथारनांगोन होनदों अब्ला मा जानांगोन इंलिश रोंनायजों लोगोसे हिन्दीयाथ' नांगोन नोंना नेसनेल लेंगुवेज ओमफ्राय बेनिफ्राय एसामिस बड' आरो बेंगलि रोंथारनांगोन जों टाइप खालामनो एसामिस हाबा बेंगलिखौबो हायो
बर'आथ' बर'खा हाखायो, खालि एसामिसखौल' सोलोंनांगौ बे। बेनिफ्राय दंबावोमोन अफिस पियननि थाखाय जों बयबो नागिरबाय थानाय माखासे नोंथांमोना आंनि भिडिअ जायफोर बिथांमोना नायदों बिथांमोना आंनाव क्लास 8 पासनि साख्रि ओंखारोबा हो होननानै बुंदोंमोन। दा नै नोंथांमोननि खाबुआव ओंखारबाय, नोंथांमोननि लाखि जाबाय बियो। पियनाव ओंखारदों 200टा पस्ट दङ। क्लास 8 पास जाबानो जायो। फिजिकेल टेस्ट जागोन बाहाय। गासै 200टा पस्ट दङ। बेखौ नोंथांमोना नायना लानो हागोन। बेनिफ्राय आरो चकिदार दङ। चकिदारावबो 8 पास जाबानो जायो। नै 8 पासावनो जायो। 200टा पस्ट दङ। बेखौबो जों नायनो हानांगोन। 200टा पस्ट नायना ला। ओमफ्राय नैबे पासटाबो 8 पासबानो जायो। ओमफ्राय फिजिकेल टेस्ट जागोन बेयावबो। बेनिफ्राय नोंथांमोना दानिया नाम्बार 1 केन्डिडेटनि थाखाय HSLC मेट्रिकुलेसन एबभ शेल नट बी एलिजिबल टु दा पस्ट अफ अफिस पियन आरो चकिदार। मा होनना बुंदों? पियन आरो चकिदारनि थाखाय मेट्रिक पासनि बाराया जानो मोननाय नङा होनदों। 8 पासनिल' नालाय 8 पासनि जायगायाव BA मास्टार डिग्रि बायदिसिना होबा जानाय नङा होनदों। हायार सेकेन्डारि पास जानाय होबा जानाय नङा। बेयो रिजेक्ट जागोन। बेनिफ्राय नाम्बार 2 होनदों दा डेट अफ बार्थ एक्सेप्टेबल अफ विल बी एज पार मेट्रिकुलेसन। मेट्रिकनि सार्टिफिकेटजों डेट अफ बार्थआ मिलायनांगोन होनदों। मानैजों सार्कुलार हरनायजों बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम जानांगोन बेखौ। बेयाव नोंथांमोना गासिबो गावबागाव नोंथांमोनाबो हाबनानै बेखौ फरायजोबदों। आं गासिखौबो फरायजोबनानै खिन्थानो हाजोबाखै बे भिडिअआव। बेनिफ्राय हेल्पलाइनबो दं। नोंथांमोना सोंहरनो माबा माबि गोनो गोथो जादों माने बेवहाय हेल्पलाइन दङ गोबांनो। आरो वाट्सएपनि हेल्पलाइन दङ। वाट्सएपनि बेवहायबो नोंथांमोना सोंहरनो हागोन नैबे नाम्बाराव। वाट्सएपनि 7636071991। ओमफ्राय नैबे माखासेया कल खालामनाय हेल्प नाम्बार। बेयावबो नोंथांमोना नायना लानो हागोन। बेखौबो नायनो हागोन। बेनिफ्राय केन्डिडेट्स आर जेनेरेल पाब्लिक रिकुवेस्ट टु हेल्प। बेयाव माखासे कन्डिसन्सफोर दं। नोंथांमोना फरायनानै नायजोबदो बेखौ। गोबां बुरजा दङ। बेखौ फरायना होजोबनो हाला। बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेस दंमोन बाहाय गासिबो इन्टारभिउ जागोन। रिटेन इन्टारभिउ OMR सिटआव। एप्लाइ खालामनाया अनलाइन। लास्टाराव नुनो मोनगोन। बाहाय दंखायोमोन मोनसे एड्रेस होनाय दंखायो। राइटिं टेस्ट दाबो नुनो मोनगोन नोंथांमोनहा र'। डाइरेक्ट आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट होबाबो नोंथांमोना नुनो मोनगोन वेबसाइटखौ। गोजानाव थाबोबाय जानो हागौ। दहाय मोनसे मोनखादोंमोन बिनि। दा साफ्रोमबो नोंथांमोनहा जायफ्रा गोसो 8 पासाव 8 पास हरनो हागोन। ग्रेजुवेटआव ग्रेजुवेट हरनो हागोन। दाहाय टार्म्स एन्ड कन्डिसनाव नोंथांमोनहा गासैखौबो फरायनानै नायजोब। मोनसे पस्टआवनो सासे मानसियानो मोनसेनि बांसिन पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेखौ आं नायनाय जायाखिसै। गोबां बाहाय टार्म्स कन्डिसन्सफोर दङ। बेनि थाखायनो नोंथांमोननो नायनाय जायाखिसै। डाइरेक्ट बुबानो जाबाय नोंथांमोनहा वेबसाइटआव आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड। बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट बुबानो नुनो मोनगोन आरो बाहायनो डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा जानाखि नेबाय थादोंमोन, जायफोरा 8 पासनि नागिरदोंमोन बा लवार थाखोनि साख्रि नागिरदोंमोन, नोंथांमोनहा अब्ला दिनै मोननो हाबाय। थाबैनो लाखिनि खोथा नोंथांमोना। अब्ला बयबो आसा खालामबाय एप्लाइ खालामगोन आरो जोङो बयबो साख्रि मावनो मोन्थों। एसेनोसै, गोजोन्थों। आरो मोनसे खोथाखौ गोसोआव ला बावदों। बे जाहैबाय नोंथांमोना नैबे लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। डिसक्रिपसननि सिङाव हाबनानै नोंथांमोना खनसे फरायनानै ला। ओमफ्राय डिटेल्स नोंथांमोना एप्लाइ खालाम आरोखि। अब्ला लोगोफोर आरो मोनसे सोंनाय फैयो गोबाङानो, नोंथांमोना मबाइलजों हागोन ना हाया होनदों। मबाइलजों खालामनो नाङा। रिक्सनि खोथा दं बेहाय। गासिबो हाजोबा। जेब्ला एप्लाइ खालामगोन फर्मखौथ' फिलआप खालामनो हागोन। नाथाय साबमिट खालामहरनांगौ माखासे डकुमेन्टसफोरखौ जों हरनो हानाय जाया। साइजनि दङ। केबिनि साइज खमायनांगौ मानांगौ आरो नेटनि खोथा दङ। ओंखायनो मबाइलजों जों खालामैयानो मोजां। कम्पिउटाराव नांगौबा सार्भाराव थांनानै 50 थाखा गारहै जुदि कम्पिउटार गैयाबा। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायखाबाय जाहाथे कमेन्ट्सआव सोंहरा। मानो होनबा कमेन्टआव गोबां सोंहरो मबाइलजों खालामजागोन ना खालामजाया। मबाइलजों खालामनाय खालामिया नोंथांमोननि गोसो। नाथाय खालामोबा रिजेक्ट जानो हागौ एबा कमप्लिट जाया जानो हागौ। बेखौ आं बुंनो हायो। ओंखायनो सार्भाराव थां आरो नङाबा लोगोनि कम्पिउटाराव
खालामनो हागोन आरो। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै।